धोरोम लाइमोन आफाद बानजायनायाव 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय टप 5 बे बरायनाय हाबाफारिखौ दैदेनबाय थानाय अनजालु आफादगिरि बेवहायनो आलासि महरै बाहागो लानो हानाय गाहाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लानो हानाय भबानी नार्जारी मेडाम बाहागो लानो हाबावनाय मानगोनां मतिराम ब्रह्म सार उदालगुरि जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद बाहागो लानो हाबावनाय बाबा भटेन्द्र बसुमतारी लेङाइ आफादगिरि दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो बे जौसाङाव जिरायनो हानाय गासैबो माननि आलासि नोंथांमोन फरायसा बिथांमोन फरायसानि बिगोमा आरो गासै आइ बाबा नोंथांमोन गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। दा बे जायगायाव फैनानै थारैनो गोसोखौ खोब गोजोननाय मोनदों। दहाय फुङाव जेब्ला आङो न'निफ्राय ओंखारबोदोंमोन अब्ला आंनि न' खाथियावनो थानाय गंसे फरायसालियाव सासे बिमाया गावनि फिसाजोखौ टिउसननि थाखाय लानानै फैदोंमोन। बिमाया जेब्ला स्कुटिनिफ्राय फिसाजोखौ बोख्लायबाय अब्ला गथ'आ बुंदोंमोन बिमाखौ जे आइ नों आंखौ नेबाय थानो नाङा न'आव थां दा सम जायोब्ला फैफिनदो मानोना बाबाया न'आव हारसिङै दङ। दा बेखौ नुनानै आङो गोसोखौ खोब गोजोननाय मोनदों। आङो सानदोंमोन दिनैनि बे नुथाया जानो हागौ बयनिख्रुइबो दिनैनि थाखाय साबसिन नुथाय साबसिन जाथाय। नाथाय जेब्ला आङो नोंथांमोननि बे जायगायाव सफैबाय नोंथांमोनखौ नुबाय बे मन्दिरनि लांगोनायाव सफैनाय लोगो लोगो साफ्रोमबो सुबुंनि मोखाङाव जेब्ला आङो नायदों अब्ला आंनाव मोनसे सानस्रि फैदों जे बेवहाय थानाय साफ्रोमबो सुबुंनि जि मोखां बे मोखाङा गोथार गोग्गो जेबो बेले बेजे सानस्रि गैया। आरो बेवहाय जायफोर बिमा बिफाफोर दङ दिनैनि बरायजानाय फरायसाफोरनि जायफोर गार्जेन दङ बिसोर साफ्रोमनिबो मोखाङाव नायोब्ला नुबाय बिसोरनि गोसो गोरबोआव बिराद गिदिर सिमां आसा दङ। दा बे थासारिखौ नुनानै आङो सानबाय बे थासारियासो दिनैनि थाखाय साबसिन बे नुथायासो दिनैनि थाखाय साबसिन। मानोना जोङो ओरैबायदि मोनसे जायगायाव दङ जाय जायगाखौ जोङो गोथार जायगा होननानै बुङो मोनसे थानसालियाव मोनसे मन्दिराव फैनाय लोगो लोगो जोंनि गोसोनि गासै मैलाया स्रां जायो। जों गुबुन गाज्रि खोथा सिन्ता खालामनो हाया। मोनफ्रोमबो साननाय हनायफ्रा मोजां खोथाखौनो जोङो सानफ्लाङो। दा ओंखायनो जोंनि गोसोआ जेब्ला मन्दिर बायदि जागोन अब्ला जोङो साफा साफा गोग्गो मानसि जानो हागोन। आरो जोंनि साननाय आरो गोसोआ जेब्ला गोग्गो जागोन अब्लानो जोङो जिउआव साफा साफा देरहासार सुबुं जानो हागोन। दा जियानो जा आं बेवहाय थानाय जेसेबांफोर फरायसाफोर दङ बिसोरखौ आं खेबसे गसंनो थाखाय खावलायदों। बे खोथाखौ साननो बाध्य जादोंमोन बे गथ'फ्रा। दा माबा मोनसे जाथारनांगोनब्ला माबा मोनसे मावथारनांगोनब्ला मा खालामनांगोन? लेखा फरायनांगोन लेखा फरायथारनांगोन बेबायदि होननानै रावबो गथ'फ्रा बे गैजारोङिनि फिसाफ्रा गोरिबनि फिसाफ्रा ओंखाम रानजाग्राफ्रा
मोनसेबो गथ'आ फरायनोबो गाराखैमोन आरो दिनै फैयै फैयै बे गथ'फ्रा मा जाबाय बे जोंनि लोगोफ्रा दिनै सोरबा प्रफेसर जाबाय सोरबा मास्टार जाबाय सोरबा खेरानि जाबाय दा थिग बेबायदिनो नोंसोरबो साननो हायो आं माबा मोनसे जाथारनांगोन आरो माथो जागोन माबा मोनसे जायाबा मा जागोन नङा होमबा माबा मोनसे जायाबा मा जागोन आरो माबा मोनसे जे जाथारनांगोन बे सानस्रिखौ जोंनि बिमा बिफाया होनो हानांगोन बै समाव सम आरो थासारिजों बै गथ'फ्रा साननो बाध्य जादोंमोन नाथाय दिनैनि दिनाव जोंनि फिसाफ्रा बेखौ साननायनि खाबुखौनो मोनाखै आं जे माबा मोनसे जाथारनांगोन मानो खाबु मोनाखै खारन अभाब होननाय आंखाल होननाय बुस्थुखौ बांसिन जोंनि गथ'फ्रा जेबो बुजिनानै मोना बिसोर अभाब जाफेराखै जेनिबो आंखाल जाफेराखै जाफेरदोंसै ओंखाम रानफेरदोंसै ओंखाम रानफेराखै जा बिदों बेखौनो मोनदों जा जानो लुबैदों बेखौनो मोनजादों जेराव थांनो गोसो जादों बेयावनो थांनो मोनदों थारमाने बेहा जे माबा मोनसे अभाब दं माबा मोनसे आंखाल दं कुनुदिन साननायनि खाबुखौ दानि फिसाफ्रा मोनाखै दा बेखौबो जोङो मोनहोनांगोन माबा मोनसे जे जानांगोन बेखौ सानहोनो जों बाध्य खालामनांगोन जोंनि फिसाफोरखौ दा खोथाया जाबाय मा जोंनिया दानिया गथ'फ्रानो सासे सासेल'सै नङाबा सानै खोब बारा नंगौना सोरहाबा साबा फिसा गोनां दं नामा इयाव दङसै गैया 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 सोरबा सासे सोरबा सानै खोब बाराथारबा बाइ एक्सिडेन्ट साथाम दा जोंनि फिसाया सासेल'बा सानैल'बा ओंखायनो जोंनिया मा जाबाय गथ'फोरखौ अननाया बारा जाबाय गथ'फोरखौ अननाया बारा जादों जोंनिया सासेल' फिसा ओंखायनो गथ'खौ अननाया बारा जाबाय दा बेखायनो जा बिदों जों बेखौनो होदों उन्दैनिफ्राय चकलेट बिजेननायनिफ्राय बे स्टार्ट जादों चकलेट बिजेननायनिफ्रायनो बे स्टार्ट जादों गथ'नि बिजेननाया आरो चकलेटनिफ्राय बिनानै दिनै जे मेट्रिक लिरफैबाय बिसिम बिसोरो जा बिदों बेखौनो मोनदों जा बिदों बेखौनो मोनदों ओंखायनो फैयै फैयै फैनानै मेट्रिक पास जानायनि उनावहाय जोंनि गोबां फरायसाफ्रा दानिया मा सिन्ता खालामो बाइक नांसिगौ मबाइल नांसिगौ डाइरेक्ट जों बे खोथाखौ सिन्ता खालामो मानो नांगौ खारन बिबानो मोनो बिबानो मोनखागोन बिसोरो मोनथिगौ बिबानो मोनगोन आरो बिबानो मोनगोनखायनो दिनैनि दिनाव जों नुबाय सासे हाजिरा खामला मावनानै जाग्रानि फिसायाबो बिफानाव बाइक बियो धमकी होनानै अथ'स' बिफाया खामलासो मावो हा एसे दङ जोबथारनायाव बिफाया बेखौनो फानबावनानै फिसानो बाइक बायनानै होयो दिनै बे थासारियाव आं बुङाखै जे बाइकआ गाज्रि मबाइला गाज्रि होननानै नाथाय जोंनि फिसाफ्रा बाइकजों सलायजायो मबाइलजोंसो सलायजायो नङा होमबा दा बेबायदि आरोखि दा बेखायनो आं बुङाखै फिसाखौ अननो नाङा होननानै अननाया सोरा गैया गावनि फिसाखौलाय बयबो अनो नाथाय बे अननाया जाहाथे बिस जाया जोंनि फिसानि थाखाय जों बेखौ नोजोर होनांगोन जोंनि अननाया गोसो गोरबोआव थागोन नाथाय गथ'फोरखौ सामलायनांगौनि थाखाय जोंहा जि दायित्व दङ मा रोखोमै नों गथ'खौ सामलायनांगोन बेखौबो नोङो बुजिनो हानांगोन नोंनि फिसाखौ नों माबोरै सामलायनो नोंनि गथ'नि खोथाखौ नों बुजिनो नाजा नोंनि गथ'आ मा रोखोमनि नङा होमबा गावबा गावनि फिसाखौ जोङो बुजिनो हानाय जानांगौ खारन नों उन्दैनिफ्राय फेदेरबाय सानफ्रामबो नोङो गथ'खौ लोगो मोनबाय दाना बे गथ'आ माबायदि दा बेजों गोरोबनानै गथ'खौ नोङो सामलायनो नांगोन अब्लासो जोङो जोंनि गथ'फोरखौ मोजां खालामनो हागोन नाथाय अननाया बारा जानानै जुदि नांगौनिबो नाङैनिबो नंगौनिबो नङैनिबो जानायनिबो जायैनिबो अनफ्लेयोब्ला जानांगौ बेखौनो होयोब्ला जोंनि गथ'आ गाज्रि जागोन आरो बेनो जागासिनो दङ दा आंहा स्कुल दङ गंसे मानास सेरफां एकाडेमि होननाय
गोबां फरायसा दं आंनि स्कुलाव कमप्लेना मा बे स्कुलनि कमप्लेना मा गथ'आ जे लेखा रोङाखै बिनि जेबो कमप्लेन गैया गथ'आ जे नाम्बार खम मोनदों बिनि कमप्लेन गैया कमप्लेना मा मालाबा मालाबा बिमाफ्रा फैनानै आंनियाव मा कमप्लेन होफैयो बिमाफ्रा गाबफैयो मा खालामनांगौ सार मा जादों नै नायलाय होननानै गथ'नि फेनखौ फुबाय मा जादों नायबा एसे गोजा जादों मैया आमुक सारा ओरै बुनानै हरदों सार गथ'खौ बुदोंना नोंखौ बुदों गथ'खौ बुदोंबा नों मानो गाबदों गथ'नावसो सागोन ना गथ'आसो गाबनांगौ नों मानो गाबदों आंथ' गथ'खौ बेबायदि बुनो हराखै गथ'खौ मानो बुदों जों सोरनिबा फिसाखौ गाज्रि मोननानै बुयो नामा जों जायखौ अनो जायखौ मोजां मोनो बेखौसो रायो बेखौसो बुयो नोंगौ नाङा देनाय जाय गथ'खौ जों मोजां मोनो दा जोंनि फिसाखौ जे जों मोजां मोनो बिरादनो नङा होमबा जोंनि फिसाखौ जों बिराद मोजां जाजानो लुबैयो ओंखायनो गाज्रि नुयोबा जों रायो मालायनि फिसाखौथ' जों राया मानो रायो खारन जों बे गथ'खौ मोजां मोनो अनो ओंखायनो रायदों ओंखायनो बुदों दा नोंसोरनि गथ'खौ मोजां खालामनांगौनि दायित्वआ जोंनियाव दङ जोंनि स्कुलनि मट'आ मा मट' माने मन्त्र Your dream, our commitment. नोंनि सिमां जोंनि रादाय नोंसोरो मा सिमां नुनानै गथ'खौ जोंनि स्कुलाव फैदों दे आंनि गथ'आ मोजां रिजाल्ट खालामनांगौ मेट्रिकआव 80% लाखिनांगौ 90% लाखिनांगौ आंनि गथ'आ साफा डक्टर जानांगौ सासे इन्जिनियार जानांगौ ओरै थोरै जानांगौ नोंसोरनि बे सिमां दाना बे सिमांखौ जाफुंहोनायनि रादायखौ जों नोंसोरनो होदों दा नोंसोरनो होदोंब्ला नोंसोरनि गथ'फ्रा मोजां जानांगोन दा गथ'आ होमवर्क खालामना फैयाखै फरायनो हरदोंमोन फरायना फैयाखै दा बिनि थाखाय जोङो एसे बुबाय एसे रायबाय खारन नङाब्लाथ' बे फरायनाय नङा आरो नोंसोरथ' गथ'नो मा लिरनो हरदों बहिखौबो बोदलानानै नाया न'आव मा फरायनो हरदों गथ'नावथ' सोङा नोंसोरो दा नोंनि गथ'आ होमवर्कखौ खालामना फैयाखै सुदुमना हरनांगौ नामा बेखौ बिराद मोजां जादोंलै बेथा गाबोनबो लिरना दे फरायनो हरबाय फरायना फैयाखै बिराद मोजां जादोंलै बेथा गाबोनबो फरायनाङा दे होननांगौ नामा दा बिदिजों गथ'आ बोरै मोजां जानो नोङो नाङा आरो दिनैनि जुगा मा जादों मिथिबाय दा दिनैनि जुगानो मानसिखौ जाम्बा खालामनायनिल' पलिसि लायो दा सरकारफ्रा मिथिगोन ना आरो बेयाव बांसिन भुगिनांदों जों गामियारि मानसिफ्रा जों बायदि जाथिफ्रा फिसा फिसा जाथिफ्रा दिनैनि दिनावहाय मा स्कुलाव गथ'खौ बुनो मोना रायनोबो मोना बोरैबा जुदि कमप्लेना गोलैयो मास्टारनिया साख्रियानो थांगोन बेबायदि दा गोदो मामोन गोदो जों जेला एलपि स्कुलाव थांदोंमोन जोंखौ मास्टारा बुङोमोन बे खन्थाइखौ गाबोन मुखास्त होनांगौ दै आरो जाय जाय मुखास्त होनो हाया बिखुङाव थाव फोननानै फै आरो जुदि सोरबा फैयाब्ला गिनानै बेखौ न'आव थांनानैसो लागायगोन बायथ' जोङो हरसे थाला मुखास्त लानो गोनां जायोमोन मुखास्त होयोमोन जाय मुखास्त हायाखिसै बिनि बिखुङाथ' बेरलाबखायो गेरेन्टेड आरो सोरबा बुजायोब्ला जों मा खालामोन स्कुल गनाय लोगो लोगो खारबोनानै न'आव थांनायनि सिगां सिगां बे बुजानाय लोगोनि न'आवसो हाबहैयोमोन हाबनानै मा बुङोमोन बिमाखौ आयं नोंसानिया आमोखाया दिनै मास्टारजों बुजादों बिखुङाव हामदों आथिंखौनो उफायबावनांगौसोमोन बिनिखौ होनना बुङोमोन बुङोना बुङा दा गतिके बायथ' नों फरायथारनांगोन दा दिनैनि दिनावहाय मास्टारा बुनोनो मोनलाब्ला बुंबाय मास्टारा सानजाबनाय सानजाबारिखौ मुखास्त लानानै फैदो गाबोन बानि सानजाबनाय फारिखौ मुखास्त होनो होबाय दे होदो मैयाथ' होनो हरदोंमोन हाया बुनोबो मोनानो बुवाखिसै बुनोबो मोनाखिसै नालाय बेबायदिनो सामफ्रामबो मुखास्त लाना हरो इसोरबो गिला बुनोबो हाखाया बुखायाबो इसोरबो मुखास्त लाला दानिया जेला एग्जाम जाबाय फरिखा जाबाय मास्टारा मा खालामबाय दानिया जाय 9 नाम्बार मोनदों बेनो
आगदाखैजा लाथिख' मोनसे होदेरबाय बेसेबां जायो 90 जाय 8 नाम्बार मोनो आगदाखैजा लाथिख' मोनसे होदेरनानै 80 90 80 70 60 खारन फेलबो खालामनो मोना मिथिबाय फेलबो खालामनो मोना फेल जायोबा आरो मास्टारा बेखौ न'आव थांनानै स्पेशल फोरोंहैनानै फरिखा खेबसे लिरहोबावनानै पास खालामनांगौ तो गतिके मानो हे 1 नाम्बार मोननायनोबो 100 होबाय 2 नाम्बार मोननायनोबो 90 होबाय 8 नाम्बार मोननायनोबो 80 होबाय बिमा बिफायाथ' खबर लाखाया बिमा बिफायाथ' खबरानो लाखाया गावनि गथ'आ मा रोंदों मा रोङा बे नलेजआनो गैया बिनिफ्राय मा खालामो एलपि स्कुल पास जाबाथाय गोबाङानो एसे देरबायबो प्राइभेट स्कुलाव हैनोसै होननानै जोंनो होफैयो क्लास 6 आव एडमिशन लानो फैयो क्लास 6 आव एडमिशन लानो फैयोब्ला सरकारि स्कुलनिखौ जोङो मालाबा एसे इन्टारभिउ लायो लाब्लाथाय नाम लिरनो होयो जों नोंनि नामखौ लिर गामिनि नामखौ लिर नामखौ बोरै लिरगोन दा गामिनि नामखौ बोरै लिरगोन बियो दा क खौनो रोंखाया क खौ मुखास्त' होनबा क खौ मुखास्त' हाया क खौ सिनायो मा इयो मा ना राव मोनसेबो हाया बे क्लास 6 आव फरायनो फैदों आरो बिमा बिफाया बेखौबो मिथिया जे गावनि गथ'आ क्लास 6 आव मोनबाय किन्तु नाम लिरनो रोङा बेखौबो मिथिया थारमाने मा गथ'जों जेबो सोमोन्दो गैया दा अब्ला जोंनि गथ'आ बोरै रोंगोन दायनिगिरिया सोर दायनिगिरिया जों बिमा बिफाया आरो बै सरकारि स्कुलाव जायफ्रा गावबा गावनि गथ'खौ एडमिशन होबाय बिसिनि सानस्रियानो नैबेनोखा मालाय प्राइभेट स्कुलाव हैनायफ्रा कामाख्या सारमोननिया भबानी मेडाम मोननिया लेखा गोरों जागोन डक्टर इन्जिनियार जागोन जों जाम्बा जाम्बिनि बे सरकारि स्कुलाव फरायनाय फिसाफ्रालाय बहा डक्टर इन्जिनियार जानो देरसान्दि थांलाय फैलाय खालामथोंसै एसे देरबा बेंगालराव खामला मावहैथोंसै साननायानो बेनोखा नंगौना नङा दे दा साननायानो बेनोखाबा बे गथ'आलाय मानो लेखा रोङो दिनै बे जोंनि गोरोन्थि सानस्रि जों दुखियानि फिसाफ्रा सरकारि स्कुलाव फरायो जोंनि गथ'आ लेखा रोंनाय नङा जेबो जानाय नङा बे बिराद गिदिर मोनसे गोरोन्थि सानस्रि दा बेखौ जों जालदाब दोननांगोन दा बेवहाय थानाय जेसेबां लेखा गोरों मानसि दं दा आंजों फैबाय मास्टार सासे दं बेखौ सोंबानो जाबाय बे बबेयाव फरायदोंमोन गामिनि एलपि स्कुलाव आं बबेयाव फरायदोंमोन गामिनि एलपि स्कुलाव बे कामाख्या सारा बबेयाव फरायदोंमोन गामिनि एलपि स्कुलाव मेडामासो बबेयाव फरायनाय गामिनि एलपि स्कुलाव जेसेबां दं बेवहाय लेखा गोरों गासिबो गामिनि एलपि स्कुलाव फरायनाय मास्टारा साबेसेमोन 10 जन मोनसै सासे सानै छात्रफ्रा बेसेबां थायोमोन 60 70 80 90 100 जन बे सानै मास्टारानो बै समाव 100 जन गथ'खौ गामिनि एलपि स्कुलाव फोरोंदोंमोन आरो बे गथ'फ्रानो उनावहाय BA MA पास जानानै मास्टार प्रफेसर जादों दिनैनि दिनाव साबेसे थायो स्कुलाव स्टुडेन्टआ लेखा गोरोंफ्राथ' लांजोबबाय प्राइभेट स्कुलाव बेसेबां थायो 20 जन 25 जन 30 जन 40 जन बिनि बारा थाया नंगौना नङा दा 30 जनल' गथ' दङब्ला दिनैनि दिनाव बे सानै मास्टारालाय मानो फोरोंनानै गोरों खालामनो हाया जानो बै समनि मास्टाराथ' मामोन जोंनि समनि मास्टारा एलपि स्कुलनिया क्लास 9 ल' पास जानायमोन सासेया आन्डार मेट्रिकमोन आफायाबोमोन मास्टारा आफाया किन्तु मेट्रिक पासमोन बेनो 9 10 आन्डार मेट्रिक होननानै बुङोमोन एलपि स्कुलनि मास्टारफ्रा बेबायदिनो गोजामोन बिसोरनो फोरोंनानै MA BA पास खालामदोंबा दिनैनि दिनाव मानो हाया दा बेखायनो बुंनाया जोंनि सानस्रिखौ जों चेन्ज खालामनांगोन ना नङा दा सोलायनो नांगोन ना नाङा जे आंनि फिसाया गामिनि एलपि स्कुलाव फरायनानै लेखा रोंनाय नङा होननाय सानस्रिखौ जों दिनैनिफ्राय गारनो हायो आरो नोङो बिमा जानानै बिफा जानानै नोंनि गथ'आ जे क्लास 6 मोनबाय ABCD जे रोङा बेखौनो मिथिया नोङो गावनि नामखौ जे लिरनो रोङा बेखौनो जे मिथिया नोङो माबोरै गोरों जागोन
माबोरै गोरों जागोन बियो दाया सोरनि बिमा बिफानि दा बेखायनो आङो बुंदोङो गामिनि एलपि स्कुलाव फरायनानैनो नोंथांमोननि गथ'आ जोंनि फिसाफ्रा डक्टर इन्जिनियार मास्टार प्रफेसर जागोन दा बिनि थाखाय जोंनि सानस्रिखौल' जोङो सोलायनांगौ चेन्ज खालामनो नांगौ नोंथाङा बे सानस्रिखौ सोलायनानै दिनैनिफ्राय जुदि गावबा गावनि गथ'खौ जोथोन लायोब्ला रावबो होबथानो हाया जोंनि फिसाफोरखौ मोजां खालामनायनिफ्राय दा बेनो मोनसे खोथा खिन्थु गोसोआव लानांगोन आं दहाय होननाया गावनि फिसाखौ मोजां खालामनांगौनि थाखाय खालि अननाय मोखाङाव अननायल' दिन्थिबाय थायोब्ला बे गथ'आ कुनुदिन मोजां जानाय नङा मेक्सिमाम आं गासिबो होनाखै मेक्सिमाम गथ'आ दिनै बिमा बिफानि अननायखौ बारा मोननानैनो गाज्रि जादों मिथिबाय गोदोनि गथ'फ्रा आलादा दानि गथ'फ्रा आलादा दानि गथ'फ्रा गिया मिथिबाय अनबाय माने लाइ मोनबाय होननाय जोङो गोदो अनबाय माने जों गोसोखौ बिराद मोजां मोनोमोन अनबाय जोंखौ आफाया ओरै थोरै बुंबाय येस दिन दानि गथ'फ्रा मा सानो आंखौ बिराद अनो बिराद मोजां मोनो गथिखे बाइक बिबाबो आं मोनगोन जौ लोंबाबो आंखौ रायखानाय नङा हिन्जाव गोसथोबाबो आंखौ एखनखानाय नङा साननायफ्रा बेबायदि जाबाय दे गोदोनि दिनाव खिन्थु गोदै मोजां होनबानो मानिनानै लायोमोन हामा बाथाय येस हामानो बेयाव थांनो हामानो जों हामा नालाय हामा बेखौ जानो हामा नालाय हामा बेखौ लोंनो हामा नालाय हामा दानि गथ'फ्रा मा हामाब्रा होनना बुङो नंगौना दा ओंखायनो दानि गथ'फोरखौ ट्रिटमेन्ट होनांगौब्ला दामनोबो नांगोन मिथिबाय दामनांगोन आंहाबो फिसाला दं दे मालाबा लाजिलायलाङोबो आं बेनो फिसालाया BA पास जाबाय आंना MA पास जासिगौमोन एबार खिन्थु फाइन आर्ट्सआव दोनदों आं MA खौ फरायनो होआखिसै फाइन आर्ट्सआव दोनहरदों आं फिसालाखौ आं बुंदोंमोन मोनसे बाथ्रा फरायनोबा मोजाङै फरायदो फरायनोबा मोजाङै फरायबाय मेट्रिक पास जाबाय बरमायाव एडमिशन लाफैदों बरमायाव एडमिशन लाखांनानै थांनायनि सिगां आं बुंदों साइबि नोम्फाखौ खिन्थु बयबो सिनायो नोम्फाखौ खिन्थु बयबो मिथियो बोरैबा जुदि माबा मोनसे बदनाम खोनानांगौब्ला आरो मबाइल सबाइलनि जुदि गेजेरावनो माबा मोनसे खोथा बुङोब्ला दानथारनानै उसुं गोदायाव फबनानै दोनगोन दानस'नानै उसुं गोदायाव फबनानै दोनगोन रावबो सोंनायबो नङा नोंसालाय बहा थांदों बेंगालराव फरायनो थिनहरबाय आं बेनिफ्राय कर'ना टाइमाव थागथि मिथिगौमोन आं कर'ना जानानै थैबाय न'आव लाबोनो मोनखाया थै नोंगोना नङा बेबायदि जानांगोन गोदै रावजों दानि गथ'फोरखौ बुजायनो हाया मोजां खालामनो हाया गोदो जोङो गोदै बुङोब्ला मानियोमोन नङा होमबा जों मेथाइ दोंसे खोनादोंमोन जोङो उन्दैयाव रेडिअ'आवहाय बे मेथाइखौ जों बिराद गोसो होनानै खोनासङोमोन बुजिनानै लायोमोन एसेबां गोदै एसेबां मोजां मेथाइ बे मेथाइजोंनो जों गोबां खोथा बुजिनानै मोनदोंमोन आरो मेथाइ खोनासंनाय समावहाय जोंखौ देरसिनफ्रा बुंमोन खोनासंदोंना मेथाइखौ मा होनदों मेथाइखौ खोनासंदोंना मा होनदों खोनासंदों मा होनदों बुजिदोंना बुजिदों माबायदिमोन बे मेथाइआ दे फराय दे बाबु लेखा फराय दे लेखा फरा रोंबोला गुनि गियानि जाबोला मान मोनगोन सनाफोर देनां देरबोला खोनादोंमोन ना बिराद मोजां मेथाइ नंगौना लेखा फरा रोङाब्ला जाम्बा जला जाबोला थगाय जागोन सनाफोर गुबुनजों नोंसोर बिराद ओंथि गोनां मेथाइ
बे मेथाइखौ खोनासंनानै जों बिराद मोजां मोनो। दानिया खिन्थु बेबायदि मेथाइखौ मोजां मोना। बुजिबाय? माबायदि मेथाइफ्रा एग्लाय दुगैबा जों साबोनानो जामनाय नङा। माबायदि जागोन दुगैनायाव खनबा फरायदे बाबु लेखा फरायदे लेखा फरा रोंबोला साबोनानो जामा। दानि सेंग्राफोरनो दानि लाइमोनफोरनो साबोन जामनाय नांगौ। जेना दानिया ओंखायनो बेबायदि मेथाइखौ माबायदि रोजाबनांगौ जायो बिसोरनो दे फरायदे बाबु लेखा फरायदे लेखा फरा रोंबोला एव एव गुनि गियानि जाबोला मान मोनगोन सनाफोर देनां देरबोला बिराद मोजां मोनबाय आरो नङा होमबा? दा आंनि बुंनायनि खारना बेनो। ओंखायनो दानि गथ'फोरखौ नों बुङोब्ला बाबु आफा सना मोजाङै फरायदे फांफुं खालामनाङा दे जौ लोंनो नाङा दे सिगारेट सोबनो नाङा दे बाबु सना दे बिदि होनबा मानिया। माबायदि ना मिथिबाय? जौ सिगारेट बिरि जेबो सोबनो मोना गाथा थागोन आं नोंखौ फांफुं गैया आंजों मोजांबासो मोजांलाय गाथा खोनादोंमोन आं बिदि होनबासो मानियो। इसिबां गोदै बाबु सना मोजां फरायदे आबा दे जौ लोंनाङा दे सिगारेट सोबनाङा दे जुबालै जुबालै खिन्थु बेनो बदमासा। बुजिबाय? बिमा बिफानि खाथियाव बिराद गोरलै। बिमा बिफाया मा सानो मिथिबाय? गैया जोंहाना बुजिथाराखै दाबो एखेबारे बैसो जायि बायदिसो। तारमाने न'आव आइले आं ओंखाम जानोसैलै आं ओंखाम जानोसैलै आइले आं बायजोआव मायो मिथिबाय? सिख्लाफोरजों बायजोआव थांबाथाय बेबायदिनो न'आव थांबाथाय आइले ओंखाम जानोसै बेबायदियानो बदमास। ओंखायनो सिनायनो हाया जोङो जोंनि फिसाफोरखौ। आं जे दहाय होनबाय नों जे उन्दैनिफ्रायनो फेदेरबाय सामफ्रामबो नोंजों थायो नोंनि गथ'खौ नों मानो सिनायनो हाया? थारमाने जों गोदो जेला जोनोम जादोंमोन ना जोंनियाव इलेक्ट्रिक कारेन्ट दंमोन टिभियानो गैयामोन। एसे देरबाथाय जों गामियाव गंसे ब्लेक एन्ड व्हाइट टिभि फिसानो पर्टेबल टिभि लाबोदों रायजोफ्रा। बेयाव जेसेबां मानसि दं बेजों सम मानसिफ्रा जमा जानानै नायो।